हेल' आगैमोन, नै आंहा नुजाफैलायबाय आरो दिनै स्राय खनसे नुजाफैबावबाय आंहा। मैयाबो होआखैमोन, दाख्लैबो होआखैमोन आरो ओमफ्राय नै दिनैसो स्राय नुजाफैबाय आङो। ओमफ्राय मोनसे खोथा आरो सनाफोर, सोरबाफोर गोदानबा आंनि फिसा इउटुब चेनेलखौ अन्नानै लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामना होलांदो आरो सनाफोर। नोंसिनि अन्नायावसो आङो दावगालांनो हागोन। अन्नानै बयबो आंखौ सापर्ट खालामलायदो आरो सनाफोर। ओमफ्राय आङो दा मा खालामनो सानदों नायलांदो आरो सनाफोर। न'नि डेकारेसना माबायदि हालोद जानानै दङ। फिसाफोरखौ हंगारखांनानै आङो दुगैखांबाय। ओमफ्राय नै संनांगौ खावनांगौ हालोदखौबो देखायलांसिगोन आङो। नै सनाफोर, न'नि हालोदा मा रोखोम जानानै दं नै सनाफोर, नै फारि देखायलांसिगोन आं। नै सनाफोर, नै फिसाजोनि रुमा नै माबायदि जानानै दङ लेथ्रानो। आरो जोंनि रुमाथ' नायजाखाया आरो खोमसि आरो जोंनि रुमा सनाफोर। नै जोंनि रुमा फुरा खोमसि नुवा आरो नै मानि ओरैबो बिल्डिं, ओरैबो न', ओरैबो बिल्डिं नालाय खोरखि खेवबाबो मोजां नुवा आरो सनाफोर। जों बेहाय थायो आरो खोमसि सि जायगायाव। ओमफ्राय दिनै आङो नै जोंहा बिदानि फिसालाखौ एम्फौ लायनो होबाय आङो। नै फिसालाया जासोगारो नालाय, ओमफ्राय दिनै जाया आरो। नै सनाफोर, नै एम्फौ, ओमफ्राय नै बङाइगावनि दाउदै लानानै फैबाय नै जोंहा फिसाला गेदेरा। नै ओमफ्राय मा खालामनो र' बै न'आव मा मा दं नायहैनि आङो। नै टिभि रुमाबो माबायदि जाजोबनानै दङ, फोसाबनोनो बाबाय आं सनाफोर। नै टिभिया रिसार्ज सोआखै आङो, फरिखा जासिगोन नालाय सनाफोर। टिभिखौ माबायदि जि जोम होदों आरो सनाफोर, गोजां बोथोर फैबायना ओंखायनो जि जोम होबाय। नै ओमफ्राय नै बेहाय आलासि फैबा डाइनिं रुम आरो इयो, नै ड्रयिं रुम, ओंखाम जायो बेहाय। ओमफ्राय नै रुमानो साफा खालामनोनो हाख'वा। नै जोंहा बेहाय बिदानि फिसाला उन्दुयो आरो। नै नुवाखै जिया मा रोखोम गुलुं गुजाय। ओमफ्राय नै बेहाय मा अबस्था दं नायदो आरो। नै मन्दिर फिसा फिसा दं, बेखौ आं उन्दुग्रायाव दोनहैसै आङो। नै सनाफोर, ओमफ्राय नै जोंनि गोदोनि फटक दं आरो ओइनो नै सनाफोर। ओमफ्राय जोंहा फिसालाया खेला गेलेनानै मा मा मोनबोयो नै फिसाला गेदेर आरो जोंहा बिदानि फिसालाया नै साख्रिसो मोनाखै। नै बेफोरखौ बियो फुटबल गेलेनायाव मोनबोजोबदों। नै मेडेल माखाफ्राबो सनाफोर नायलांनो हागोन। बेखौनो नोंसोरनो देखायलायबाय, जेरावबो थांनो हाया नालाय। नै फारसेथिं नै ओरैबो दं आरो सनाफोर। नै जोंहा बिदानि फिसालाया फुटबल गेलेयोना सनाफोर, ओमफ्राय इयो देरहानानै फैनायाव मोनबोनाय गोजा। नै सनाफोर, नै नायनो हागोन। साख्रि बाख्रिसो मोनाखै, खेला एरियाव मोजां आरो। नै बेहायनो उन्दुयो जोंहा। नै जि मोजां मोजां मोनबोदों। नै आयै नै फैसायाबो बालाय, नै नख्लि फैसा आरो बियो सनाफोर। मोजां मोजां बुस्थु मोनबोदों। नै साख्रि बाख्रिसो मोनाखै आरो सनाफोर, जि बुरजा मोनबोदों आरो। नै बैजोंबो दं आरो, नै जोंनावनो थायो। ओमफ्राय नै बिसिना बेसेबा लेथ्रा आरो, खिन्थाबाय थाला आङो। ओमफ्राय मा संगोन मा मागोन मोनदों आङो सनाफोर। सियारबो सुजोब्बाय आङो। नै सियारा एखे लेथ्रा जानानै दंजोबो। ओमफ्राय नै फाथैया सनाफोर जि मोजां मोजां जानानै दं। नै फाथैया आयै नै जाथाव जाथावनो दै होस्रोनाय नालाय, नै जि मोजां जानानै दं। ओमफ्राय सान्दुंआबो बेसेबा दुंदों नै सनाफोर, आयै नै नायलायनो हायि। नै बेसेबा सान्दुं दुंदों। नै जि जोम सुजोब्बाय। नै। सियार माखा। ओमफ्राय नै नायनो हागोन सनाफोरनि फिसा फिसा बिबार लाबाय नै बियो फबफिजोब्बाय मोजां। फाथैयाबो जि मोजां जानानै दं जों सनाफोरनि फाथै मोदोमग्रानो बियो जि मोजां जानानै दं अन्थाव बाथावनो। ओमफ्राय आङो दा मा ओंख्रि संगोन नायलांनो हागोन सनाफोर। दिनैथ' नै जोंहाना फुट फांलासो नुयो आरो सनाफोर, फुट फांला बायदिसो। नै फ्रिजआवथ' जाबाथ' दङ नै बेदरबो दंमोन नै जाबाथ'। दिनै सुनिबार नालाय सनाफोर जोंहा जाया नै आद्रो गोद्रोसो जाबाय आरो। ओमफ्राय नै बियो मामोन जारि मा बुस्थु मोनसेखौ जागोन साननाय लांबाय आङो दिनै। र' नायनि नै सनाफोर मा मा मैगं दं। बियो जारि मोनसे ओमफ्राय मा होननांगौ जाखो थरम फुल आरो मोनसे सनाफोर, बेखौनो एवनानै जानो र'। आलु लानि एसे, उफाय गैया बेखौ जायाबा दिनै मिरामिस ना सनाफोर। आलु एसे बेखौ एसे होनोसै। भिडिअ बानायग्राबो हमग्राबो गैया नालाय नै आलु लानोसै सनाफोर। नै सामब्राम लानोसै। नै आलुआबो गाजा बेरजोब्बाय नै सनाफोर। दाख्लै जोंहा फौजि बिथाङा बायनानै गालांनाय आलुआनो फारलासे लाबोखादोंमोन, ओमफ्राय गाजा बेरजोब्बाय। गायनाय सिजोन जाबाय नालाय गाजा बेरबाय आरो। नै बेखिनिखौ लानोसै। ओमफ्राय नै माजों जायो मिथिला आङो, भिडिअसो लाबोबाय। ओमफ्राय नै आसरितसो भिडिअआनो आंना न'आव थानायल' थुम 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 सनाफोर, नङा होनबा? नै आयै जिरायलायनानै भिडिअ बानायसिगोन आङो। नै जारि दं आरो नै सनाफोर। नै जारि दाख्लै बायनानै लाबोनायमोन आङो, नाजों जानो होननानै लाबोदोंमोन। ओमफ्राय नै जानायानो जादिया सनाफोर। ओमफ्राय नै आलुसो जानोसै खोमा। ओमफ्राय र' थुरुम फुला माबायदि जानानै दङ सायखाजोबनानै दोनदों आं नै थुरुम फुलखौबो। गाबोन नाजों जासिगोन आं सनाफोर। दिनै फिसालाफ्रानो जानाय नङा आरो, आङो जानो लुबैदोंमोन। जागोना जाया जाखो मिथिनो हाला आरो सनाफोर। ओमफ्राय आङो सिखा लायनो हालाहाय, सिखा लायनि र', सिखाखौनो बावबोलायबाय। नै जोंहाना फुट फांख्ला नुजोबो सनाफोर। सिखाया अबे रायजोआव थाखो नागिरबाबो मोननो नागिराहाय सनाफोर। सिखाखौनो मोनला। नै बेहायनो थायो, बेहायनो नै डाइनिंआवनो दंमोन आरो सनाफोर। लेमसिगोन आङो, होमबा दोनथ'नोसै दे सनाफोर, बाय बाय।